खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 13 फागुन दान 1431 एबा 26 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गुबुनफोरजों रायज्लायनाय समाव मोनसे समानथि नोजोरथिखौ लाखि। नोंथांनि सावस्रिया दिनै सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। गावनि मोजां सावस्रिनि थाखाय नोंथाङा नोंथांनि रुटिनआव माखासे सोलायनाय लाबोनांगोन। दिनै नोंथाङा देहायारि गाहामखौ मोनदांनो हागौ। जायफोरा नोंथांनि हेफाजाब नागिरो बिसोरनो नोंथाङा मददनि आखाइ फोलावगोन। राङारि आयदाफोराव उफ्रा सांग्रांथिनि गोनांथि दं। फिसा फिसा आयदाफोरजों जेंना दाखालाम। जेंनाफोराव बांद्राय गोसो दाहो आरो गावनि जिउनि खुसिफोरखौ रंजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। मावख'नि खामानिया सरासनस्रानिख्रुइ साबसिन जागोन। न'नि थाखाय गोदान सुबिदाफोर बायनायनिबो जाथावना दं। हाबा जायै सुबुंफोरा हाबानि थांखिफोर मोननो हागौ। सोरबा गियान गोनां सुबुंजों रायज्लायनायनि उनावसो जायखिजाया गोदान खामानिखौ माव। लोगोफोरा नोंथांनि थाखाय हेफाजाब होगोन। खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मासि जौगानायनि जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों थागोन। गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोबाव सम दाला, मानोना बेयो नोंथांनि सोमोन्दोखौ फिन गोख्रों खालामनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गोबां सनमान, सिनायथि, रां आरो जाफुंसार मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ मावफुंनो हानाय थासारियाव दं। जिउआ नोंथांनि थाखाय मा मावदों आरो बेयो नोंथांखौ मा दिगाव लांगासिनो दं बेजों नोंथाङा गोजोननाय मोननांगोन। नोंहा मानसिफोरजों जोबोद मोजां सोमोन्दो दं, जायखौ नोंथाङा गावनि थाखाय खाबुनि गोदान दरखं बेखेवनो बाहायनो हायो। जुदि नोंथाङा फालांगियाव दं, अब्ला दिनैनि साना गोजोनथाव सोमोनांथाव लाबोगोन। जुदि नोंथाङा प्रम'शननि थाखाय नेगासिनो दं, अब्ला दिनैनि साना थार सान। नोंथांनि बसखौ साबायखर, जाय नोंथांनि थाखाय थार रिपर्ट थियारि खालामबाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोजा गाब। कर्क राशि। दिनै गावनि सावस्रिनि फारसे गोसो हो। फिसा फिसौ जेंनाफोरा नोंखौ सोरगिदिं बेंखनगोन। गावनि गावारि सानथौनि अनगा दिनै गुबुननि सानस्रिफोराव गोसो होनाया मोजां। नखरनि खामानि मावनाय समाव मोनसे मोजां नोजोरथि लाखि। नोंथाङा खामानिनि जायगायाव रां, बान्था आरो सिनायथि मोननो हागौ। राङारि आयदायाव नोंथाङा गुबुननि सुबुरुनखौ मानिनायनि अनगायै गावनि गोसोनि साननायखौ खोनासंनांगौ। सासे लोगोआ नोंनाव रां बिनो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिबुंथियाव सांग्रां जानांगोन। गोसो बायनायनिफ्राय बारग'नो थाखाय सिरि था। दिनै मानसिफ्रा नोंथांखौ ओरैबायदि बाख्नायगोन जेरै नोंथाङा जेब्लाबो खोनासंनो लुबैदों। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआव गोदान सानस्रिफोर फैगोन। नोंथाङा माबा मोनसे गोदान खालामनो सानगोन। मावख'नि जुनियर्सफोरा नोंथांनिफ्राय माबा मोनसे गोदान सोलोंनो लुबैगोन। गागि मावख'गिरिफोरा नोंथांनि रोंग'थिखौ बाख्नायगोन। जाय फरायसाफोरा गुबुन हादोराव गोजौ सोलोंथाय लानो लुबैयो बिसोरनि थाखाय बेयो मोनसे गिदिर खाबु। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। नोंथांनि मोजां मोनलायग्रा लोगोजों साना मोजाङै थांगोन आरो नोंथाङा गोलाव ड्राइभ खालामनो थांनो हागौ। नोंथाङा माबा मोनसे राङारि खहाजों मोगा-मोगि जानांदों जानांगौ। बेनिखायनो गोसोआव लाखि दि नोंथांनाव जायखिजाया फैबाय थानाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो थाखाय थोजासे रां थानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब।
कन्या राशि, जुदि नोंथाङा नोंथांनि बावैसो दावबायनाय समनि थाखाय गोजोन गैयै जादों, अब्ला नोंथाङा नोंथांनि बिबानगिरिफोरजों रायज्लायनांगौ, जाहाथे नोंथांनो दावबायनायजों सोमोन्दो गोनां खामानि होनाय जाया। बेयो नोंथांखौ नोंथांनि खामानियाव गोसो होनो आरो मोजाङै दिन्थिफुंनो खाबु होगोन। नोंथांनि गासैबो खाबुफोरखौ खुला दोन। जानो हागौ नोंथाङा थांनाय माखासे सानफोराव मोनसे गिदिर बायनो सानदों, जानो हागौ मोनसे गोदान कार एबा बाइक। बेनिखायनो दिनैनि साना बै बायनायनि थाखाय मोनसे मोजां सान। राङारि आयदाफोरा दिनै नोंथांनि थाखाय साबजाथाव, बेनिखायनो दिनै नोंथांनि कार एबा बाइकनि थार मडेलखौ सायख'नो रोखा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोहोजों बुंफबनाय सान जागोन। फालांगियाव जाफुंसारनायनि मोनसे फर्मुला नुजाथिगोन। सोलायनाया थाबैनो नोंथांनि गोसोआव फैगोन, जाय नोंथांखौ एसे थिरांथा गैयै मोनदांनो हागौ। नोंथांनि राङारि थासारि आरो खरसाफोराव मोनसे मोजां समानथाय थागोन। जुदियावबो नोंथाङा बांद्राय खर्सा जानो हागौ, आयनि सानस्लाबै फुंखाफोरा सोमजिबाय थागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिनैनि साना नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां। दिनै नोंथाङा लोगोफोर एबा नखरनि सोद्रोमाफोरजों जानायनि रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोहोजों बुंफबनाय सान जागोन। बेयो फालांगियाव जाफुंसारनायनि मोनसे फर्मुला जागोन। सोलायनाया थाबैनो नोंथांनि गोसोआव फैगोन, जाय नोंथांखौ एसे थिरांथा गैयै खालामगोन। नोंथांनि राङारि थासारि आरो खरसाफोराव मोनसे मोजां समानथाय थागोन। थेवब्लाबो नोंथाङा बांद्राय खर्सा जानो हागौ, आयनि सानस्लाबै फुंखाफोरा सोमजिबाय थागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिनैनि साना नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां। दिनै नोंथाङा लोगोफोर एबा नखरनि सोद्रोमाफोरजों जानायनि रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। धनु राशि, दिनैनि साना खुसिजों बुंफबगोन। नोंथाङा फालांगियाव बाहागोदारिफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा गोजौ आरो मेलेमजिबि बेंखनफोराव मान मोनगोन। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरजों सानखौ बारहोगोन। नोंथाङा जोबोद गोजोननाय मोनगोन। मेकानिकेल इन्जिनियारफोरा मोनसे गोबां हायुंआरि कम्पानिनिफ्राय साख्रिनि जासिथाय मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउखौ आरोबाव साबसिन खालामनो गोसो जागोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोननाय लोगोनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। गुबुननि फारसे गाज्रि थांखि थानाया गोसोआरि नारसिनथाय लाबोनो हागौ। बेफोरबायदि साननायनिफ्राय गोजानाव था, मानोना बिसोरो समखौ ओरैनो गारहोयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा मोनसे गोदान जायगायाव एबा गोदान लामाजों फरायनो खाबु मोननो हागौ। गोसोआरि जानायनि थाखाय फिसा फिसा आयदाफोराबो दिनै नोंथांनि थाखाय बांसिन गोनांथि लानो हागौ। फिसा फिसौ जेंनाफोरा गावनो सुस्रांगोन। दिनै नोंथाङा माखासे जोबोद गोनांथार फोरमायथिबो मोननो हागौ, जाय मोनसे जेंनानि सायाव नोंथांनि नोजोरथिखौ सोलायगोन। दिनै नोंथाङा समाजारि महरै एसे मुखुब जागोन। मावख'नि नारसिनथायखौ न'आव दालाबो। दिनैनि साना लोगोफोरजों पार्टी एबा पिकनिकनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना मुखुबजों बुंफबगोन। नोंथाङा सानसे नखरनि खामानिफोराव मुखुब थागोन। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि गोसोआ गोजोननाय मोनगोन। नोंनि पार्टनारनि हेफाजाबाव मोनसे गोनां खामानिया आबुं जागोन। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। गोजा सोरां बारनायनि थाखाय नोंथाङा जरिमाना होनांनो हागौ। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। मेडिकेलनि फरायसाफोरा प्रेक्टिकेलाव गोसो होनांगौ।
गाइखेर जाखांनायनि उनाव न'निफ्राय ओंखारलां। नोंथांनि हाबाफोरा जाफुंसारगोन। बेयो नोंथांनि नखरनि खुसिखौ फोजोबनो हागौ। मावख'आव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानाया साबसिन आरो न'आवनो नखरारि जिउखौ रंजानाया साबसिन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थासारिजों मोगा-मोगि जानांगोन, जेराव नोंथाङा गावनि बाथ्राखौ सिथाबना थायालाबानो मोनसे गोरोबथा नाजावनाया साबसिन जागोन। नोंनि गेजेराव मोनसे बेबादि आयदाखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनाय जागोन, जाय नोंनि पार्टनारनि थाखाय नोंनिख्रुइ बांसिन गोनांसिन। नांलायनायखौ गोजोनै सुस्रांनो नाजा। दिनै नोंथाङा गावनो सांग्रां जागोन मानोना नोंथाङा मिथिगौ दि मोनसे रांखान्थियारि जेंनाखौ सिगांग्रो बुंनो हाया आरो बेयो मोनसे सांग्रांथि रादाबबो फैया, जेरै कार जाब्रबथाय एबा दैनि पाइप गावनाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।